लोगोफोर ना नायनो फैदों आं नै फासि नांदोंना नाङाखै ओहो नै नांदों सिंगि गोरि बोथिसे मोनबानो जायो मादैया नांदोंहाय लोगोफोर नै लागिसे नांदोंआनो लोगोफोर बोथिसे मोनगोन बोथिसे नांसिगोन। हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ आं दिनैनि गोदान भिडिअ फिन खेबसे बरायहरनाय थाबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा दिनैबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन। लोगोसे आसा खालामनाय थाबावबाय भिडिअआव सोरबाफोर गोदान हाबदोंबा अननानै कमेन्ट साबस्क्राइब खालामनो दाबाव। आरो मादैया देखायलांसैलाय मा देखायनो हायो लासैनो सुमफ्राम दाखोरल' जेबो दाखोर गैया अखा हास्रोगासिनो ना दामानि। मादैना सनानि दाउदैया दैखरावसो दै फैलायबाय आरो बोरायाबो मा आखल दैखरावसो जायगा होलायबाय रिङावसो खयथा दैदों आयौ मासे मानै माथाम माब्रै माबा सयथायानो दैबायदां खमैबाबो माथामसोआ दैदेरखाबाय। बांद्राय दाउ बिमा थाबा माबा जायोलै आलौरि जायो जारलासो। लोगोफोर मादैया नै दिनै सनिबार ना सनिबारखाय न'आव थादों ओमफ्राय गाइखेर साहा एसे मैया गाइखेर लाबोदोंमोन ना एसे लोंसै मजा। ओमफ्राय ओंखाम गोजां एसे एवदों अमा मेजेम दंमोन ना मैया माबा होनदों बेजों बानलु गोरानखौ बिदि होयोलाय आङो। साहा लोंखांनायनि मानायनि एसे आवरायनोसैलाय मोहनिखौ। आं ओरैनो दिनावबा साहा लोङा लोगोफोर दिनै बन्द' ना ओंखाय साहा लोङा आजादि थाथारनोसै आङो गय मजा। नाया बेसेबां नांसाबदों सेवला सेवलिसो सेवनायफोरखौ बाथोन जानानै नै बेसेबां सायखांबाय सेवनायखौ बाथोन जानानै थारुनजों होनोसै मादैया नै ना सिंगि सिंगा दंजोबावो दे जि मोजां मोजां नाया ओमफ्राय एसे दुरबल जाबाय आरो मोजां मोजांखौ होनोसै। लोगोफोरनो दाउमासा थारुन लाबोदोंमोन ना मैया आरो बेखौनो नाजों जानोसै आरो मादैया हास्लाबनाय नंला लोगोफोर नै कुकाराव रुनोसै आं हास्लाबथारनाय नङा बोराया दा जालांनो 8:30 बारखाबाय 9ता जानोसै। एम्ब्र' जाग्रा गैयालाय लोगोफोर बोराय बुरै सानैल' जागोन ना फिसाजोआथ' जायानो नाखौनो होनो बांद्राय गारबावगोनसो बुङो। थारुनजों नाजों लोगोफोर मोनबाय नै आंना ओंख्रिया लथब लथब होनलायनाय टेस्ट खालामबाय आं गोथाव जाथारबाय। थारुनखौ बिदि लदब लदब दोनसै आराम दा बेदर बादि गफब जालायखानोसै आङो थारुन बेदरखौ गोथाव मोनथारो आंहा। नै आंहा नाथुर गोरान एसे एवनोसैलाय नाथुर गोरान एवनाय गैया बानलु गोथां गैला
बांद्राय बुरजा बुरजा एवबाबो गेम जायो बेखायनो एसे एसेल' एवनानै लानांगौ नै लोगोफोर नाखौ आङो एकदम द्राय एवनानै बाथोन देनोसै बानलु गोरानजों मालाय दिनै बोरायनि फेभारेट बोराया बिदिबासो गोथाव मोनजायोनो मादैया ना बाथोन देबाय हेल' सनाफोर नै मादैया जानायनि फारिलाइयाव सफैलायबाय जानोसैलाय ओमफ्राय ओंख्रियाथ' नुखाबाय थारुनजों नाजों ना बाथोन नै ओमफ्राय नैबेहाय आलु लाब्रा एसे दंहाय फान्थाव मोनानैसो सनाफोर फान्थावजों आलुजों लाब्रा थ' सनाफोर सोर सोर जानायनि भिडिअ नायनो मोजां मोनो नायदोलाय ना सायबाय संबाय खावबाय दुगैबाय लोबबाय ओमफ्राय नै जानायाव सुरु आराम्भ ओमफ्राय खर' लोबदों मादैया एक्ट्रेस जादों खानाय हगारलायदों थ' जानोसै बिदिब्ला मादैया अह' थारुन ओंख्रि जाया गोबावसैमोन नै बेदर दं थारुन बेदर बरिया गोथाव जाखादोंलै रुथि फान्थावाबो गोथाव जाथारदों मोनानिया बासियावसो गोथावसिन मोनजायो फान्थावखौ बाथोनखौ बानलु गोसा होदों आं बेखायनो माबाखौ जानाय जायासै बानलु रन्जाखौ ना सिंगि जा गोबोरसोलै बे दैया अबेनो अबेनो ना फैबाय थायोखाय आदैया जानानै थांबाय बेहाथ' डिउटि दं नालाय आंहाथ' दिनै डिउटि गैया शनिबार क'क्राझारा बन्द जायो जोंना शनिबारबा दिनै माबा काला गैला बाथोन मोनबाय होनबाथाय जेबो नांखाया मामा माबि गोलैजोब्बाय ना सिंगिबाव
मेहनत खालामनानै जानाया बहुद गोथाव जायो लोगोफोर बायनायबा थावनाय नङामोनदां लकेल नाखौलाय आरो माथो रायलायबावनो आरो गोथाव जाखायो लकेल नाया बुंलायलायनाङा बयबो मिथिखायो नङासै मेला बेरायहैनांगौलै दिनै बेलासियाव दसेनो देलायनानै बेरायहैनांगौ दर्शनाफोर भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय एसेनोसै